Oh, hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग इउटिउबआव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ थ' गुड मर्निं गाइस गुड मर्निं थ' फुङावनो लादों दे भिडिअखौ मा होनना बुङो बिराद सान्दुङा पाप्पा बे साननैसोआव ओंखारनो हायि जादों आरोना ओरैबायदि डेन्जार सान्दुं थ' बायदिसिना हाजिरा साजिरा मावनोबाबो हाया जोंनाव ओरै आदैलानाव माने बिसिनाव मिस्ट्रि फैदों आरोना मिस्ट्रिफोरा खामानि मावदों मा खामानिखौनो मावनो हालायलाया ओरैबायदि डेन्जार सान्दुं गोसायाना थ' थैलायलांगोनसो बोरैबा माबा माबि अभार खस्थ' खालामना लायोबा दाबायदियाव ना गाइस जियानो जा अखा एसे हानाय मोनबा हामसिगौमोन ना अभार जाद्रायबाय सान्दुङा थ' गाइस नोंथांमोननो मोनसे बाथ्रा दा आं नोंथांमोनजों सावरायनोसो फैदों दे थ' आंबो कनफिउस नालाय बे बाथ्रायाव थ' नोंथांमोना गोबाङानो सोरबा माने स्टेटासाव शेयार खालामगासिनो आरोना थ' आब' मिथिमोननि जिथु हाबा जादों होननानै आरोना थ' फट'बो होगासिनो खिन्थु सोरबा मिथिंगा होननाय जेनेबा बेनाबोथ' मिथिंगा आब' मिथिनायाबो बेनाबो नामा मिथिंगा ओमफ्राय जायजों हाबा जादों होनना बुंदों थ' बेनाबो मिथिंगा होननानै बुंदों आरोना नामखौ ओमफ्राय बेखौथ' जोंबो कनफार्म नङा मानो होनना बुंबा बे सिक्रेटसो जोंबो मिथिया थ' आब' मिथिया मानि थाखायबा सिक्रेट लादों बेखौबो मिथिया थ' आरो नंमारगौना नंमारा बेबा हाबा जानायाबा थ' बेखौथ' जोंबो मिथिया खिथायाखैबो नङा होमबा खिन्थु मोननै फट' भाइरेल जागासिनो आरो बिदिनो स्टेटासफोराव होगासिनो सोरबा कंग्रेचुलेसन्स माबा माबि होनाय नुलागासिनो आङो बायदिसिना सिख्लाफोर खाथिनि गामि खाथिनि गावसोरनिथिंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो गोलैयो आरोना बिसिनाबो बेखौनो आरोना आंबो एसे कनफिउसथ' मिथिनो लुबैदों नोंथांमोनाबो जुदि कनफार्म मिथिथारोबाथ' कमेन्ट खालामदो ना मा बुङो गाइस हाबा जादों होननानै बुंदों खिन्थु बेनि सायाव जेबो माने इनफरमेसन गैया आरोना जोंबो मोनाखै मिथियाखै आब' मिथिया मानि थाखाय सिक्रेट लाखिदों बेफोरखौबो जोंबो मिथिया आरो बेबायदि माने साडेनलि जाब्रबदोंसो ना मादोंसो जेबो हमना मोनाखै जास्ट फट'खौ मानसिफोरखौ स्टेटास होबाय थानायखौ नुदों आरोना गाइस दायो जियानो जा जादोंबाथ' जादोंसै एसे कमेन्टफोर खालामदो नोंथांमोना सोरबाफोर मिथियोबा दे आरो नंमारगौबा जुदि हाबाया खिन्थु एकट्रिस मानसिनि हाबाया बेबायदि सिरि जानो समायालै ना गाइस एसे निउसफोराव फैनांगौ मानो होनबा एसे माने बेनि सायाव एसे भाइरेल जानांगौ आरो मानसिफ्रा मिथिजोबनांगौ मानो होनबा बे सासे बर'नि टप एक्ट्रिसआनो होनजायो बिसोरखौ नङा होमबा बिसोरनो गिदिर जानानै दङ दा बर'नि एक्ट्रिसफोरनि मादाव बिसोरनि जुदि आरो सिरि बेफोरबायदि रावबो मिथिलायो बेफोरबायदि हाबा जानाय मानाय बिदि खोनायोबा बिसोरखौनो जोंलाय माथो बुंदों नङा होमबा जियानो जा जायखिजाया जादों होननानै बुंदों आरोना हाबाखौ जोंबोथ' मिथिया दा जादों थ' मा बुंबावनो ना गाइस ओमफ्राय मोनसे प्रब्लेम जादों देहा नै दब्रा ओंखारजोबदोंना बेयाव माने लोमजाबाय थादोंमोन खोमा सिङाव ओंखायनो बेनि सायाव दोरसोन होनना बुङोना जोङो थ' बेयो ओंखारदों दे देहायाव दब्रा सिङाव लोमजाबाय थादों खोमा सान्दुं गोसाजों लाबजों ना ओरैबायदि अभार जादों सान्दुङा जियानो जा आङो बिसिनाव थांनि मादैमोननाव नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम मानो होनबा फंबाया जिथु एक्सिडेन्ट जादोंमोननाथ' बे रानदोंना रानाखै नायनो आं बिनि गारायखौ एसे नोंथांमोननोबो देखायनि दे थ' नायलांदो नोंथांमोना हामबायना नै एसे रानजोब्बाय गाइस नै आथिंफोरा आयु नैखिनिया बिराद गोथौ थांदोंमोन नाय गाइस एकदम थांजोबखादोंमोन ना नै मोखांफ्राबो सेस जाखादोंमोन ओमफ्राय दायो एक्सुवेलि हामबाय आरो ना जियानो जा आरो नेक्स्ट बाराव एसे मोजां सालायथोंसै होनबा ब्रेकखौबो बख'ना लांदोंमोन ना आरोना बिसोरो सिगांनि डिस्क ब्रेकखौ नङाबाथ' गोलैनाय नङामोन माने डिस्क ब्रेकआ आंना एसे प्रब्लेम दोङो जाम जाबाय थायो सालायबाथाय सान्दुं गोसायाव गोसा सालायनानै जुदि डिस्क ब्रेकखौ हमलांबाय थाबा माने डिस्क ब्रेकआ नांथायो आरोना आंना बेनिखायनो बिसोरो खुलिना लांदोंमोननो थ' बेयाव बावगारहैबाय खोमा बावगारनानै बेयावनो लाखिनायनि थांखाबाय एस नै जिजोबखादोंमोन बिथिं थ' रानजोब्बाय दायो जेबो खस्थ' मोनलाबालाय बेनोना जियानो जा हामबाय दे सिख्ला नायनोसैना जियानो जा हामबाय टेनसन गैला कलेजाव थांनो हासिगोन मालानिफ्राय नोंसिना खुलिनाया कलेजा दिनै क्लासखौ मालानिफ्राय खालामगोनबा हामबाय दे मेगनफोराबो नुबायबालाय ओइथिं एसे बुदो माबागोन दे उनाव सेमगोन बेयो सानायफोरा गैला जाबा टेनसन गैला हामबाय मोजां सालायबानो जाबाय एबारनिफ्राय सिख्ला स्कुल नाङाखै मा दाबो
तो गाइस बिसोरो माने गोलिनायबो नङामोन खोमा थ' बिसोरो आंना गारिया एसे प्रब्लेम दङ सिगांनि दिसा जाम जाबाय थायो आरोना माने सान्दुं अभार गोसा गरम जायोबाथाय थ' बेयाव जुदि सालायनानै डिस ब्रेकखौ हमलांबाय थायोबाथाय माने डिस ब्रेकआनो आंना फासिना होयो आरोना गारियानो खारा जायो थ' बेनिखायनो बिसोरो थांनायाव ना मा सिगांनि ब्रेकखौ खुलिना लांदोंमोन बे खालि लांनायाव ओमफ्राय बावगारबाय खोमा बिसोरो गावसोरनो ब्रेकखौ खुलिनानै थ' बिनि उनाव एसे गोसाबो दंमोन खोमा थ' उननि ब्रेकआथ' आंना बारा थाया सिगांनिजोंबासो थायो एसे थ' बेयाव बिसोरो सिगांनिखौबो हमदोंमोन खोमा दा सिगांनि ब्रेकखौनो खुलिना मायाव थाबावनो नङा होमबा थ' बेयावनो गोलैदों बिसोर नङाबाथ' गोलैनाय नङामोन जियानो जा गाइस आं माने भिडिअखौ एसेबां गोलावलाय बानायनो गोसो गैया थ' बे जिथु आब' मिथिनि जिथु रिमार्स दायो सोलिगासिनो नोंथांमोना मिथिदों थ' फट' माने मोननै भाइरेल जागासिनो बे फट' गोबाङानो माने स्टेटास होदों सोरबा सोरबा कंग्रेचुलेसन्स बायदिसिना गोबां बायदिसिना खोथा बुंदों आरोना माने हाबा जाबाय होननानै थ' एक्सुवेलि हाबा जामारदोंबाथ' आब' मिथिया मानि थाखाय सिक्रेट लाखिदों बेखौबो मिथियाखै थ' एसे नोंथांमोना सोरबाफोर जुदि मिथियोबा हाबा जामारदों होननानै थ' कमेन्ट खालामदो ना मा बुङो मानो होनबा गोबाङानो शेयार खालामगासिनो नालाय दायो फट'फोरखौ जोंबो बिदिनो नुगासिनो थ' जोंबो मिथिलायलाङाखै खबर मोनाखै हाबा जादों होननानैसो बुंदों थ' जोंबो मिथिया आरोना एक्सुवेलि बे फट'खौ होनानैसो मानसिफ्रा बुंगासिनो नालाय कंग्रेचुलेसन्स बायदिसिना बेफोरबायदि मिथिलासै खिन्थु बे जाय जों जादों होनना बुंदों बेनि नामखौबो मिथिंगा होननानै बुंदों आरोना आरो आब' मिथिनायाबोथ' मिथिंगा साराया मिथियो मिथिंगा आरोना जियानो जा नंमारगौबाथ' मोजांसै खिन्थु नंगौ नङा बेखौथ' जोंबो कनफार्म मिथियाखै दा नोंथांमोना कमेन्ट खालामदो सोरबाफोर मिथियोबा दे गामिनिफोर दङबाथाय जियानो जा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आं माने भिडिअखौ गोलाव बानायनो सानखायाखै आरोना दिनै सान्दुंबो बिराद गोसा न'निफ्रायबो गुबुनाव थांनो हाया दा बोरै मा बानायगोन भिडिअफोरखौ ना बिराद खस्थ' मोनो आरो दाथ' सिं सिं लोमजाबाय थादोंमोन ना बे दब्रा ओंखारनाय जोबोद खस्थ' आरोना जियानो जा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे बाय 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 जोंलाय सान्दुं गोसानि